दुलाराय ब्रह्म धोरोम बे आफादनि आरो लोगोसे आइजो आफाद, फोसावदिं आफाद आरो लाइमोन आफाद जथायै माजबाटनि बे किसानपुराव बे बोसोरसालिया जुथुमाखौ खुंदों आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा आंखौ हांख्रायदोंमोन बिथांमोननि जे थान्दै मेल बेखौ बेखेवना होनो थाखाय आं बेयाव बाहागो लाफैदों। जथेस्थ बेयाव ब्रह्म धोरोम आफादनि जिखिनि मिरुनि जिल्लानि गेदेमा दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना बेयाव खौसेयै बाहागो लाफैदों। आङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनैनि बे बुब्लियाव परम ब्रह्मनिसिम आंनि आरज जाहाथे बर' माहारि आरो बर' फिसाफोरनि जायखिजाया अलखद आरो खैफोदनि थासारियाव जोङो जेब्लाबो सोरांनि लामा होयो। लोगोसेनो गुरुदेबनि खाथियाव अरायबो माहारिनि हाबा मावनायाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोंखौ अरायबो बोर आरो अनसायनाय हरो। थारैनो मोनसे हारि थांना थानायाव गासै बिथिंनि जोंनो जौगानायजों लोगोसे जोंनि समाजिक भाबै आरो जोंनि जिखिनि आध्यात्मिक आरो स्पिरिचुवेलिटि दिगाव जोंनो गोहो आरो बोलो जों नांगौ जायो आरो बे सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै जोंनि आसार खान्थि जोंनि नेमखान्थिनि गेजेरजों समाज मोनसेखौ जों जुदि राफोदै गोग्गोमै जों जुदि दावगाहोनो हायोब्लासो बे समाजा बे माहारिया जेब्लाबो आबुं माहारि बा गेरेमसा माहारि हिसाबै जों गायसननो हायो। आरो 120 बोसोर दिनै गुरुदेबा जि गणचेतनाखौ लाबोदोंमोन, जि गण मोनसे जागरण लाबोदोंमोन जे बर' हारिनि साबना हामना साखोन सिखोन मोनसे सामाजिक बेबस्था आरो धोरोमनि गेजेरजों इसोरखौ मोननायनि जिखिनि जि लामा गावनि जिउखौ दैदेननाय जिउखौ सामलायनाय आरो खौसेयै समाज हिसाबै थांना थानायनि खोथाखौ साखोन सिखोननि खोथाखौ रांखान्थि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव जोङो गुनि गियानि जानांगौ बे बिथिंखौ गुरुदेबा जोंनो होनानै गालांदों। आङो बेखायनो 51 बोसोरनि बे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जि मोनसे जार्नि ग्ल'रियास जि मोनसे जारिमिनारि जि दावगानाय आरो 120 बोसोर 1906 निफ्राय 1906 नि उनाव दिनै 2026 बे 120 इयार्सआ प्राय मोननै बा देरथा जेनेरेशननि मोनसे दिनै जोङो आगानाव दङ। फैबाय थानाय समाव बर' माहारिनि मोनफ्रोमबो बिथिङाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारि फोथायारि आरो परम ब्रह्मखौ जेब्लायबो गोसोआव थिनानै हाबा मावलांग्रा सानग्रा जोंनि साफ्रोमबो बर' सुबुङा हारि हिसाबै थांना थानायाव जेब्लाबो मैखोमै बिथांमोना हाबा मावलांगोन। आं बेखायनो दिनैनि बे थान्दै मेलाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बयखौबो लोगो मोननानै बे हारिनिनो मोनसे प्लेटफर्म होननानै आङो जेब्लायबो थुलुंगानायखौ मोनदों। आं बेखिनि बाथ्राखौनो फोरमायबाय। गोजोन्थों।